हेलो जिजिला गर्ल्स एंड बॉयज, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। सो गाइस, देख रही है तेरा भाई का कंसिस्टेंसी लेवल हर 4 दिन में वीडियो अपलोड कर रहा है। मैंने पहले ही वीडियो में बोला था ना, हर 4 दिन 5 दिन के बाद वीडियो आएंगे बोल के, तो ले वो सड़ी के आ गया अभी नया वीडियो। Who is तुम? सो गाइस, फैदोलाय होमबा गोखा गोखै गेसाव गोफोन भिडिअखौ नायनानै फुङाव फ्रेश जानाय मुडखौ गाज्रि बानायना लानोसैलाय। होमबा फिसा 6 जन थाखानाय हिन्जावखौ लाना खारनानै रायजोफोरजों लंथंखौना बुजानोसैलाय आरो ट्रेक्टर बोराइजों खानानै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो भाई। ये सिंगल लोग जो होता है ना, वो लोग सोचता है कि उसका गर्लफ्रेंड है, उसका बॉयफ्रेंड है। एक बार तो प्रोपोज करके तो देखो। हाय हाय, एक बार मैं मान जाऊंगा। चल झूठा। अबे भोसड़ी के, तेरे ज्ञान तेरे पास से रख साले, हमको नहीं चाहिए तेरे ज्ञान। नोंनि बेबायदि गोखै गेसाव गेसाव गियानखौ जोंनो नाङा। बार तो प्रोपोज करके तो देखो। आरो सिगांथ' प्रप'ज सोदोबखौ मोजाङै बुंनो सोलोंगोर। नोङो मा प्रेफेस बेलाय, मा प्रेफेस बबे बिमा खर'नि डिक्सनारियाव मोननाय नोंलाय माबा प्रेफेस सोदोबखौलाय? बबेयाव सुवादाव नुनाय नोङो प्रेफेस? सिगांथ' प्रप'जखौ मोजां बुंग्रो। बेबायदि प्रप'जखौ माबा प्रेफेस होनबाय थानायनि थाखायनोथ' दिनैसिम सिंगोलै दं नों। आरो बिगुर, नोंनि बेबायदि गियानखौ लानानै खोनानानै आं नोंनि बे गियान होनाय भिडिअखौ खोनानानै मैया थांबाय आं मेलायाव, सासे सिख्ला गसंनानै थाबाय थानायखौ बयफ्रेन्ड गैयादां होननानै माबा प्रप'ज बानायनो होननानै। बिनि उनावसो मिथिनो मोनबाय बिखौ 7 बयफ्रेन्ड लानानै गसंनानै दंगासिनो दङ। साइडआव सोरबा खनायाव, सोरबा बबेबा सायाव माबा दखानाव गसंनानै दंगासिनो दंमोन। बिनि उनाव बिसोरो जाबायदि बुजायबाय आंखौ, सासे बयफ्रेन्ड थाखानाय सिख्लाखौ एदावोबा मा जायो होननानै ओरैबायदि जायगायाव बुजायनानै हरबाय आंखौ। सासेयाथ' साला बिफानि दोनखुमानाय जुमाय गोरानखौ लोंना फैदोंमोनदां साला, प्राइभेटआव देखायजायै जायगा मानि आंखौ बुजायदों। साला सुवाद। बिनिखायनो बेबायदि गियानखौ दा हो नोङो बिगुर, खनले हारामि सारा। सोर बिफा खर'आ खिथानाय नोंलाय आजिखालि माबा सिख्लाफोरनाव बयफ्रेन्ड गैया होननानै, प्रप'ज बानायबानो मोनो होननानै? बिगुर, आजिखालिनि सिख्लाफोरनाव 7 कम्पालसरि बयफ्रेन्ड थाखायो। सासे बडिस हमना होग्रा, सासे दख'ना हमनानै होग्रा, सासे माबा जिन्स पेन्ट हमना होग्रा, सासे फिथिखुद हमनानै होग्रा थाखायो दाना 7 आरो माबा बयफ्रेन्ड गैयासो होनना बुंदों नों सुवाद। नोंनि थाखायनो आंहा नै दिनैसिम मास मोनसे जाबाय ओंखामखौनो आखाइजों जानो हायाखै। माबायदि बुजायनानै हरखो साला सुवादफ्रा। दिनैसिम माबा सैमा बायदि सोलासो जानांगासिनो दङ ओंखामखौबो, दैखौबो बेदरखौबो जानो हायाखै, हारायानो अरनो हायाखै, सैमा बायदि सोलानासो जानांगासिनो दं। बे फाग्ला बिदिजों जायो। ऐसे कैसे 2023 आ सकता है? ऐसा 2023 क्यों नहीं आ सकते दीदी? तेरे परमिशन लेके आते क्या 2023? 2023 तक मेरे 2 बच्चे होने थे, हस्बैंड भी होना था, मार्स पे घर होना था, बिकनी बॉडी होनी थी, करण जोहर के काउच पे होना था, कॉफी पीते हुए। बट यार, हस्बैंड और रबर बैंड दोनों चुपे बैठे थे, कभी टाइम पे नहीं मिलते। और बच्चे बहुत हैं यार, पता नहीं किसके रोज से पैदा हो जाते हैं सोसाइटी में। और बॉडी तो मैं हूँ, राउंड ऑब्जेक्ट बॉडी रोटेटिंग इन स्पेस विदाउट एनी मून्स अराउंड इट, टोटली सिंगली। तो यानी 1 महीना बाकी ना, 1 महीने में मुझे एक ऐसा बंदा ढूंढना है जो 2 बच्चे प्रोड्यूस कर सके। क्या बोला तूने? महीने में मुझे एक ऐसा बंदा ढूंढना है जो 2 बच्चे प्रोड्यूस कर सके। असंभव, असंभव, बेचोद असंभव। आरे रे दिदी, बे खामानियाथ' एसे मुस्किल जासिगोनलै। मास मोनसेयाव 2 गथ' प्रडिउस बानायनाया। एसे सिगाङाव 9 मास 10 मासनि सिगांफोर बुंबा जों नर्मेल मानसिफ्राबो हागौमोनदां। 2021आवनो बुंनाय मोनबा जों नर्मेल मानसिफ्राबो 2खौ जेन थेनै नाजा खस्थ' बानायनायाबो 2खौ प्रडिउस बानायनो हागौमोनदां। आरो फरायै लिरै मंगल ग्रहसिम मार्सआवबो लांनो हागौमोनदां। नाथाय 1 सेकेन्ड आब' 1 सेकेन्ड, नोंनि बे साननायखौ सासे मानसिया माबा फुलफिल बानायनो हागोन? नोंनि बे साननायखौ सासे मानसि दङ बे दुनियायाव, बेसो बानायनो हासिगोन। बे रावबो नङा, नोंसोर गासिबो मिथिजोबखायोदां। नोंसोर थानायफ्राबो गासिबो मिथिजोबखागोन जानांगौ बेखौ। रावबो नङा गाइस, बेयो वान एन्ड अनलि जोंना जनिसिन आदा। बिसो एसे साइन्टिस्टबोखा मानसिया। नोंखौ मंगल ग्रहआवबो लांनो हागोन, मार्सआवबो लांनो हागोन, जेराव मेरावनो लांनो हागोन। आरो बिनि थाखायथ' माबा मास मोनसेयाव 2 गथ' प्रडिउस बानायनाया बिनि आखि आखाइनि खामानिसो। मा 2ल' आब'? नों बुङोबा 6 जन 7 जनखौ माबा मास मोनसेनि गेजेरावनो प्रडिउस बानायना होगोन बियो। आरो मंगल ग्रहआव थांनायनि सिमाङाबो कमप्लिट जागोन। जों नर्मेलफोरनि थाखाय एसे मुस्किलानो नङा, नामुमकिन जाखाथारबाय आब'। जों बेबायदि नों मोननाय नंखाथारला। नोङो बे जनिसिन आदाखौनो कन्टेक्ट बानायदो नों। नाम्बाराबो माबा बेना एक्स ना मा होननायसो खोनालांदों। बेयाव मोजाङै एनकाउरि बानाय आब', बेयावसो मोनगोन नों जनिसिन आदाखौ। बेसो नोंनि ड्रिमखौ फुलफिल बानायनो हासिगोन। नङाबाथ' जों नर्मेल मानसिया हाला। बे माबायानो 2023आनो हाबथारबाय आब', हाला जों। बात तो सही है। अबे भोसड़ी के,
तेरे कोई बोल रहा है मैं साले भोसड़ी के लड़की से नजरें हट गया तो वीडियो को लाइक करो चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो चैनल को सब्सक्राइब करो और बाजू में जो घंटा है उसमें प्रेस करके और नोटिफिकेशन पे सेट कर लो ताकि मैं जब भी नई नई वीडियो लेके आए ऐसा ही फालतू वीडियो लेके आए तो सबसे पहले तेरे को ही देखने को मिले तेरे को ही हाँ क्या लड़की सुंदर है तो देखते रहेंगे क्या वीडियो को लाइक नहीं करेंगे चैनल को सब्सक्राइब नहीं करेंगे और बेल आइकन नहीं बजाएगा क्या आरो माबाया चेनेलाव 1K साबस्क्राइबार कमप्लिट जायोबा नोंसिनि न' थांनानै हा नोंसिनि गासिबो बे नायनाय भिडिअ नायग्राफोर नोंसोर गोसोआव ला साफ्रोमबोनि न'आव थाङै थाङै अमानि आमाय थिफुल आधा केजि राननानै हैगोन आं बेबो लोंखोन्दा 6 मास सेबनानै लोंखोन्दा माइब्रा बिदैबो लांफाबावगोन बिनि उनाव मिथिबाय बिनिखायनो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो बिबो थाब थाब 1K बानायनानै होलाय नोंसिनो गामोन अमा जोनि आमाय थिखुलबो हैबावगोन अमा बुन्दि अजमा जोनाय बुन्दिनि आमाय थिखुलखौबो राननानै होगोन आं नोंसिनो आधा केजि देलायबा आंखौ मासे साइज नुयोबा आयौ नालाय मोसौ आंखौ सौनो माबालायदो फेरफाथिलायदो र' आंखौ दानि मोसौखौ ओइ नै फेरफाथिलायो क्योंकि जारौ मोसौआबो मिथिखाबाय खि नों खुगा सिबानो माबा गोबोरखि गोरान बायदि बाथ्राफोर दिहुनो होननानै नोंखौ सिगाङावनो मिथिखायो बियो मोसौआबो नों माबा गोबोरखि गोरान समान नोंनि राव होननानै खालि खुगा सिबानो माबा गोबोरखि बायदि बिलु गैयि गोबोरखि गोरान बायदि राव बुर'नो होननानै गोबोरखि गोथां बायदिबा बिलु थाबावोसो गोबोरखि गोराना एकदम बिलुआनो गैया माबा अर सायबाबो माबा आखायाव थान्दायाव अर सायबाबो थांनानै ओंखामखौनो जाहैनो हाया आखायानो गोबोरखि मोनामजोबो थिग बिदिनो नोंनि खोथाखौ खोनाबाबो मानसिफोरनानो जा जुनारनानो जा खोमानिफ्राय थै गखाजोबो मोनसे नङाना मोनसे खहा जाखायो गोबोरखिजों अर सायोबा आखाया मोनामो नोंनि खोथाखौ खोनायोबा जुनारनानो जा मानसिनानो जा थै गयो होननानै बिनिखायनो सिगांनो बेबो मोसौआबो नोंखौ फेरफाथिखाबाय बिनिखायनो सौख्रेबनो होननानै मिथिबाय जारौ आयौ देलायबा आंखौ मासे साइज नुयो होनबालाय दिनैसो नायबाय आं दामोन साइज नुयो माथो ओंखायनो नोंसोरो आंखौ 4 केजि 5 केजि मेकआप फुनदो होननानै बुङो नंगौ दा होमबाबो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिबारु मेकआप फुनदोबाबो नोंसिनि बुंनायखौ दै आं नोंसो बुंदों एक मिनिट बे सिख्लायाथ' बै दाख्लै सानथामसो माबा बै दिखियाजुलिनि सेंग्राफोर आं बै हाजो बायलानि समाय लानानै बुङो आं माबा दिखियाजुलिनि सेंग्राफोरनि थालिर जाजोबगोन होनग्रा आइ मिन माबा थालिर जाजोबगोनलायनो माबा सोरबा लाखिबानो थालांखागोन होनना बुंनाय सिख्लायासो नङा जानो हा जारौ खनसे भाइरेल जाबा खननै खनथाम भाइरेल जाबावगोन बायदि मोनदों नामा नोङो बिनि थाखाय नोङो मेहनत बानायनांगोन खस्थ' बानायनांगोन ओरैनो फ्रियाव मोननाय बुस्थुआ खनसेल' जायो बेबायदि फ्रियावनो मोनबा खननै खनथाम भाइरेल जाबाय थागोन बायदि मोनदों नामा नों खनसेल' जायो इसलिए मेहनत करो हा मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिबारु मेकआप फुनदोबाबो नोंसिनि बुंनायखौ दै आं नोंसो बुंदों मा होनदों नों मा होनदों गावनि फैसाजों मेकआप बानायदों आबे साले बिमा बिफाखौबोथ' एसे क्रेडिट हो बिमा बिफानि खामायनायजों मेकआप खालामबोगासिनो दं ड्रेस गानबोनानै माबा दिखियाजुलिनि सेंग्राफोर होननानै भाइरेल जागासिनो दं थोड़ी तो अपनी माँ बाप को थोड़ा क्रेडिट दो सोरथो होनना बुंदों जोंनि फैसाजों मेकआप बानायदों होननानैलाय मेकआपखौ एसे 18 केजिसोआ दाफबखादों दा आं दाफबनायालाय माथो गुफुर नुथारदों 18 केजिनि खमाव जानाय नङा बियो ओरै हख'बा ब्लेड लानानै हख'बा माबा 2-3 थाला बिल्डिंनि प्लास्टार खालामलायनो हागोन बायदिसो मोनदों आरो देनां हाबा जाखांबाबो नोंसिनि खुना मिथिबाय आंनि हौवानिसो फुनगोन साला बेबायदि माबा मेकआप दाफबग्रा हिनजावफोरनि थाखायनोथ' आजिखालि हाबा जाखांनाय लोगो लोगोनो हौवाफ्रा माबा बेंगलर हायद्राबाद अरुणाचल माबा चेन्नाइ केरेलायाव खारनांगौ गोनां जायोलै फाग्ला बेबायदि मेकआप दाफबबालाय बबे हौवाया फैसा थाखा होनो हानांगौ जाखो बिनि थाखायनो खामायनो गोनां जायो बिनि थाखायनोथ' खारनांगौ गोनां जादोंदां आच्छा मिन्थिफेरथारामोन आंबो आं बिदि मेकआप खालामबाय फा साइज नुयो देलायबाथाय आयौ साइजथार नुयो माथो होनबा आंखौबो आय हाय नजर ना लगे तुझे भोसड़ी वाली आरो बेबायदि मेकआप दाफबनानै साइज जानाय माबा महरखौनो साइज जानाय मोखांखौनो बेबायदि भिडिअ बानायनानै खिथालायनांगौ आरो होमबा आंहाबो गाबोननिफ्राय मेकआप दाफबनानै भिडिअ बानायगोन फटक लागोन आंखौबो साइज नुखागोन आंखौबो दामोन साइज नुखागोन नोंबायदि आबे नोंनि महरा अमा बुन्दिनि खिबु बायदिसो नोङो हाजासे मेकआप दाफबबाबो साइज नुखाया नोङो आरे भाई बेबायदि खोथाखौ मानसिफोरनि सिगाङाव बुङो नामा माबा अमा बुन्दिनि खिथु बायदि जामालाय मा जानो आंहाबो मेकआप दाफबगोन अच्छा दा मेकआप दाफबगोन अमा बुन्दिनि खिबु लानानै हाँ भाई कैसी लगी स' गाइस होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिन थाबैनो
मोनसे गोदान भिडिअ लाना फैनोसैलाय जाबाबो जायाबा फाल्थुनि गोखा गोखै भिडिअफोरनि सायावनो आरो भिडिअ बानायनोसैलाय स' गाइस गोदान बोसोरबो फैलायबाय आरो माबा कर'नायाबो फैफिनदों होननायसो खोनालायलांबाय आं स' बिनिखायनो कमेन्टआव गासिबो ग' कर'ना लिरनानै हर गाइस थांथों सुवाद कर'नाया माबा इन्जयमेन्ट बानायनो नागिरबाबो बानायनो होला माबायदि जाखो बोथोरानो बिमा खर'सो जाबाय हासुलाना होजोबलाय ग' कर'ना लिर माबा लामा गेजेराव ओमफ्राय द्रा हासुनानै हो साला गामसा बोखोनानै होमबासो खारसिगोन बे बिमा खर'नाया होमबा लोगो मोनफिनगोन गाइस थाबैनो बाय बाय सि इउ भेरि सुन थेंक्स फर वाचिं